ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। तो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव माबा मोनसे लाब आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों बे मोनसे फिसा टपिकनि गेजेरजोंनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। बे फिसा टपिकआ दिनै बेनो जाहैबाय जों गाव गावखौ सिन्था खालामनि बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव। मिथिबायना? तो बे फिसा टपिकआ दिनै बेनो जाहैबाय जों गाव गावखौ सिन्था खालामनि बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थारैनो जों दिनै ख्रिस्टियान जानानै जों गाव गावखौ बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामनांगौ बा मोनदांनांगौआ इनायनो गोनांथार जों ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जुदि ख्रिस्टियान जानानै गाव गावखौ बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामनो रोङाखैब्ला मोनदांनो जुदि जोङो हायाखैब्ला रोङाखैब्ला जों दिनै बे इसोरनि बोरनि गोजानाव जों दिनै थानो नांगोन आरो इसोरनि बोर इसोरनि आशीर्बादखौ जों दिनै मोननाय नङा आरो मोनदांनायबो नङा। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै मानो बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव दिनै जों गाव गावखौ सिन्था खालामनो नांगौ, जों दिनै मानो गाव गावखौ मोनदांनो नांगौ नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जाहोना दिनै बेनो जाहैबाय जों दिनै ख्रिस्टियान जानानै बा आं ख्रिस्टियान जानानै आं माब्रै दं बै इसोर जिसु ख्रिस्टनियाव जों दिनै बेखौ मोनदांथारनो नांगोन आरो दिनै आं सिन्था खालामनो नांगोन आरो बेखौबो दिनै जोङो मिथिथारनो नांगोन आं ख्रिस्टियान जानानै मोजां गाहामथार माने आं इसोर जिसु ख्रिस्टनियाव जिउ खांनो रोंदोंना रोङाखै, हादोंना हायाखै आरो दिनै बेल' नङा बे इसोर जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय बा थोनलांनाय बा गोथार बाइबेलाव लिरनाय आयेन आदेशफोरखौ हुकुमफोरखौ आं दिनै ख्रिस्टियान जानानै मावदोंना मावाखै, खालामदोंना खालामाखै जों दिनै बेखौ मा सिन्था खालामनो नांगोन। मानो? जों दिनै सासे ख्रिस्टियान जानायखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै बेखौ सिन्था खालामनो रोङोब्लासो जों दिनै गावखौ इसोरनि खाथियाव जों दिनै दोननो हागोन, इसोरनि आदेशफोरखौ मानिनायाव जों दिनै बोलोग्रा जानो हागोन। जेब्ला जोङो मा गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामो, नाथाय जेब्लासिम जों दिनै गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामनाय नङा, मोनदांनाय नङा, बेनि आयेनफोरखौ मानिनायखौबो जों दिनै मा जागोन दुर्बलता अबहेला दिनै जोङो जानो नांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों दिनै ख्रिस्टियानफ्रा जों दिनै गाव गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव मोनदांनो नांगोन आरो सिन्था खालामनो नांथारगोन। आरो दिनैनि बे बुहुमाव दिनै बेखौ नुनो मोनो अनजाग्राफोर जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोर दिनै गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामनो रोङैयावनो दिनै मा जायो गाव गावखौ इसोरनिफ्राय गोजानाव इसोरनि जे हुकुमफोरखौ मानिनांगौमोन बेनिफ्राय गोजानाव थानायखौ दिनै नुनो मोनो। आरो दिनै बेल' नङा गाव गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामनो रोङैनि थाखायनो मा मण्डलिनिफ्राय दिनै गावखौ गोजानाव दिनै जोङो दोननो नांगौ जायो बा दोननो गोनां जायो। मानो? दिनै गाव गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामनो रोङैनि थाखाय, सिन्था खालामनांगौ जे दङ बेखौ बावनायनि थाखाय। नाथाय दिनैनि बे मुगायाव माबादि सिन्ताखौ दिनै जोङो नुनो मोनो नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? तो बेनो जाहैबाय जोंनि मोदोमनि थांनानै थानायनि थाखाय
जोंनि मोदोमनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय थाखा फैसा खामायनांगौनि थाखाय बेफोरबायदि दिनै बांसिन सिन्ताखौसो दिनैनि बे बुहुमाव जोङो नुनो मोनसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय आङो बे भिडिअनि गेजेरजों जायफोर दायो बे ख्रिस्टियानफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो रिक्वेस्ट खालामो फै जों दिनै गावखौ लानानै बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव जों दिनै सिन्ता खालामनि आं आरो मोनदांनि आंनि इसोर जिसु ख्रिस्टनियाव माबादि अब्लासो जों गावखौ इसोरनि खाथिसिनाव दिनै जोङो दोननो हागोन बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों आं नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों जेब्ला जिसु ख्रिस्टखौहाय गोबांथार सान्थ्रिफोर ना दैदेनगिरिफोर राजाफ्रा जेब्ला जिसु ख्रिस्टखौहाय माने क्रुसाव दोगथाबनो थाखाय गलगथा हाजोआव दिनै लांगासिनो दंमोन आरो बे समाव गोबांथार दाफाफोर मानसिफ्रा बेनि उन आरो सिगां ज' दिनै थांदोंमोन आरो बिथांमोनजों लोगोसे ना गोबांथार इसोर जिसु ख्रिस्टखौ अनग्रा खुलुमग्रा बेखौ नाजावग्राफ्रा बेनि उन दिनै मोदै हुगार गाबनानै दिनै उन थांफादोंमोन अब्ला बे समाव जिसु ख्रिस्टआ बेबायदि बाथ्रा बुंदों जायफ्रा नाखि जिसु ख्रिस्टनि थाखाय दुखु जादोंमोन गाबदोंमोन बिथांमोनखौ नायहरनानै आं फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां लुकासनि 23 बालाबनि 28 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों बे समाव जिसुआ बिसोरनिथिङै गिदिंनानै होनदों औ जेरुसालेमनि बिसाजोफोर आंनि लागै दागाब गाव गावनि थाखाय आरो गाव गावनि बिसाफोरनि लागै गाब खोनाबायना जिसु ख्रिस्टआ दिनै मा बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेब्ला जिसु ख्रिस्टखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा गाबदोंमोन अब्ला बे समाव जिसु ख्रिस्टआ दिनै बेबायदिसो बुंदों मा ओ जेरुसालेमनि बिसाजोफोर आंनि थाखाय दागाब गाव गावनि थाखाय गाब आरो गाव गावनि बिसाफोरनि थाखाय गाब मानो बे जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना मिथिगौना जे जोंनि सायाव सफैगोन निदानफोरनि थाखाय जोंनि फिसाफोरनि सायाव सफैगोन सात जारलानि थाखाय जोंखौ मा खालामनो थिनदों सिन्ता खालामनो थिनदों गाबनो थिनदों दुखु जानो दिनै थिनदों जेन' बेफोरबादिनिफ्राय जोंनि फिसाफ्रा बा जों बारग'नायखौ बासायजानायखौ जेन' जोङो मोननो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' दिनैबो जोंनि सायाव जोंनि फिसाफोरनि सायाव गोबांथार दिनै दुखुफोर निदानफोर दिनै साग्लोबनानै दङ आरो दिनै जों गाव गावनि थाखाय गाबनो रोङैनि थाखायनो दिनै जोङो गाव गावनि फिसाफोरनि थाखाय गाबनो रोङैनि थाखायनो जों दिनै बेबादि निदान सात जारला दुखुनिफ्राय जों दिनै बारग'नो हायाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो रिक्वेस्ट खालामगोन जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव गाव गावखौ सिन्ता खालामनि गाव गावनि थाखाय गाबनि गाव गावनि फिसा फिसौनि थाखायबो दिनै जोङो गाबनि बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' जोंनि सायाव सफैगोन सात जारला निदानफोरनिफ्राय जेन' जोङो थरायनायखौ बासायजानायखौ गहोजानायखौ उदांस्रिखौ जेन' जोंनि जिबनाव जों मोननो हायो जोंनि फिसाफोरनि जिबनाव जेन' जों मोननो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आरोबाव नोंथांमोनजों फंनैसो आङो दिनै सावरायबावनो सानदों आरो नोंथांमोननिसिम मोनथामसो बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो आं सानबावदों बे समाव जे टपिक जे जों गाव गावखौ सिन्ता खालामनि बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव बे टपिकखौ लानानै आं बे समाव फरायनानै खोनासंहोनि टपिकखौ मोननो हागोन 1 करिन 10 बालाबनि 12 सिरि बेयाव बेबादि बुंदों बेनिखायनो गोगोमै गसंनानै दं होननानै सानग्राया गोग्लैयै बायदि नायथों होननानै बुंदों जायफोर ख्रिस्टियानफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गावसोरखौनो इसोर जिसु ख्रिस्टनियाव गोगोमै गसंनानै दं होननानै बुंग्राया सानग्राया मा बुंदों बाइबेला मिथिगौना गोग्लैयै बायदि मोनथिबायना नायथों गोग्लैयै बायदि नायथों होननानै बुंदों
बिनिखायनो दिनै नैबे बुहुमाव जोंनि बेबायदि दिनै ख्रिस्टियानफोरबो दिनै दङ गावखौनो दिनै जोङो मा इसोरनियाव गोगोमथार गाहामथार मोजांथार दिनै दं होननानै आरो दङबो गैया नङा नाथाय जायफोर बेबायदि बुंग्रा दङ गोग्लैयै बायदि दिनै बाइबेला जोंखौ बुंदों मोजाङै नाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो फै जोंबो दिनै ख्रिस्टियान जानायखाय गोग्लैयैफोरबादि निदानाव समयसायाव लाजिनांनायफ्राव गोग्लैयै बायदि जों दिनै इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामनि गाव गावनि थाखाय आरो जों दिनै मोजाङै नाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोनो सानबावबाय थ' बेखौ मोननो हागोन 1 पिटर 5 बालाबनि 6 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों बेनिखायनो नोंसोरो इसोरनि बोलोग्रा आखाइनि सिगाङाव गुरै जा बियो गावनि मोजां बोथोराव नोंखौ फोजौनाय बादि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंखौ बुंदों नोंथांखौ बुंदों बे बाइबेल सिरिया मा जे इसोरनि बोलोग्रा आखाइ बे आखाइनि सिङावहाय मा जोंखौ गुरै नम्र जाजानायखौ दिनै जोंखौ लुबैयो जेन' बे इसोरा मा गावनि मोजां बोथोराव जोंखौ नोंथांखौ फोजौनायफोर बायदि थ' बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जायफोर जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफा बिदा फंबायफोर आंनि बे भिडिअखौ नायबाय बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आं दिनै बेखौनो खावलायगोन फै जों बोलोग्रा इसोरनि आखाइनि सिङाव थानि आरो गुरै जानि आरो बिनि गजबनायाव जोङो थानि बिनि गांखंनि गजबनायाव दिनै जोङो थानि जुदि जों बे इसोरनि गजबनायाव आरो बे इसोरनि बोलोग्रा आखाइनि सिङाव जों जुदि थानो रोङाखैब्ला नोंथांमोना मिथिगौ ना दैसे दाउदैया मासे दाउ बिमानि गजबनायाव आरो गनायाव मोनाखैब्ला थानो रोङाखैब्ला बे दाउदैया मा जायो बे दाउदैया दिनै सेवनानै थांगोन गाज्रि जागोन आरो गला जागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' जोङो बेबायदि निदानाव बेबायदि खैफोदाव जेन' जों गोग्लैया जेन' नोंथाङा जेन' गोग्लैया बेनिखायनो फै जों गाव गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव सिन्था खालामनि दिनै जोङो गाव गावनि फिसाफोरनि थाखायबो बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव गाबनि आरो सिन्था खालामनि जेन' जों गाव गावखौ आरो जोंनि फिसा फिसौफोरखौ इसोरनि खाथियाव जेन' जोङो दोननो हानायफोरबायदि थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय गाहामथारैनो मा मोनसे सोलोंबाय आरो ख्रिस्टियान जिबनाव इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव मा मोनसे गेदेर मुलाम्फा मोनदेरबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि बे गुसुं गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय।